হত্যাকারী ফাঁসি দিব লাগিবই, হত্যাকারী ফাঁসি দিব লাগিবই, হত্যাকারী ফাঁসি দিব লাগিবই, আমার ন্যায় লাগিবই, আমার ন্যায় লাগিবই, আমার न्याय লাগিবই। उदालगुरि जिल्लानि बिष्णुराभानि फिल्डआवहा आरो बे फिल्डआवहा थांनाय बे फिल्डआव जिरायनायनि गुबै थांखियानो जाबाय थांनाय 9 एप्रिलावहा अनजालि बसुमतारी होननाय बिथांखौ जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रियै जिउ फोजोबदों। बेखौ लानानैनो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा धरनानि हाबाफारि लादों आरो बे धरनानि हाबाफारिनि गेजेरजों बसुमतारी बिथांनि मा जास्टिस नागिरदों जों नं 70 मासबाद समष्टिनि इउपिपिएलनि बिजाथि रतेन्द्र दैमारि बिथाङा मा फोरमायो जों मिथिना लादों। थांनाय 9 एप्रिलाव अनजालि बसुमतारी होननायनि आइजोखौ जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रि बुथारदों। दा बेनि थाखाय दिनै बे हाबाफारियाव लादों। दा बेनि बागै मा फोरमायनो सानो? नंगौ जोबोद दुखुनांथाव जाथाय। जोंहा बयबो मिथिगौ 1 तारिखआव बिसायख'थिया बारलांबाय। बेनि उनावनो बैसागु आरो बिसायख'थिनि बे होंगो दोंगो मोनसे थासारियावहाय उदालगुरिनिनो थागिबि अनजालि बसुमतारी 22-23 बोसोरनि गथ' बिथाङा खोलाहा जि दैपाम एरियानि नौमाटी जि गलनदि दैनि दालां सेरावहाय जुखामबारियाव अनागारि भाबै बिथाङा बुथारजादों आरो बे बाथ्राखौ आं मोनथिनानै आंबो नुजाहैदोंमोन हैदिनाखालि। बेयावहाय जोबोद दुखुनांथाव भाबै बिथांखौ बुथारनानै जुखामबारियाव गारनानै दोनदों। जोंनि मोनसे सन्देह जादों बिथांखौ फुस्लायनानै लांनानै गाज्रि खामानि मावनानै निस्सय बुथारदों जानांगौ। आरो जोङो दा जिखिनि दायनिगिरि 3 हमजादों बिथांमोननिफ्राय मिथिनाय बायदियै बिथांखौ हाबा लानायनि बेबायदि प्रलबन होनानै लांदोंमोन। जोबोरै दुखुनांथाव जाथाय। दिनै जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे आइजो आफादा दिनै बेयाव हाबाफारि लादों। बेनि थाखाय आं गोजोननाय मोनबाय। आं नाथाय लोगो लाजानो लुबैदोंमोन। आं फोरमायदोंमोन जि समावहाय आङो बिथांनि गोथै सहखौ नायनो थांदोंमोन बे समावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनो फोरमायहरदों। आङो प्रभाकरनो ज' नायदों आरो बे समाव दरंनि एसपि अमृत भुया बिथांजोंबो लोगोसे आं दङमोन आरो मंगलदैयाव थांनानै आङो बिथांनि डेड बडिखौ नायदों। मानोना आं गिबियाव सानदोंमोन बर' नङाबो जानो हागौ बिसायख'नि मोनसे थासारि। नैबे समावहाय जों बिटिआर एकर्डनि उनावहाय ओनसोलाव गोजोन फैबाय। जोङो गुबुन हारि माहारिजों खौसेयै बिसायख'थियाव बाहागो लादों। बेबायदि मोनसे थासारियावहाय गाज्रि थासारि लाबोनो गोजाननिफ्राय सोरबा जोंनि बर' फेसेसनि आइजोखौ लाबोनानै बुथारनानै दोनदोंमोन नामा आं बिदि सन्देह खालामदोंमोन। बेखायनो आङो एसपि बिथांनियाव पारमिसन लानानै आङो मंगलदैयावहाय थांनानै डेड बडिनि गासै आं फट' आङो निउस पर्टेल लानानै थांखादोंमोन। आङो नायदों पारमिसन लानानै आरो आङो नुदों बर' फेसेस आरो आं मोनथियाखैमोन उदालगुरिनि होननानै। जेब्ला मोनाबिलियावहाय आङो उदालगुरियाव फैफिनबाय अब्ला मोनथिबाय जोंनि जिल्ला आबसु अफिसनि खाथियाव थानाय नांजाबनाय जे बुधबार हाथाइसालि बिनिनो अनजालि बिनानावा। बिनिफ्राय आं एसपिखौ बुंबाय बे समावहाय जोङो गोजोन खौसेयै जोङो बिसायख'थिखौ मोजाङै बारहोबाय आरो बिथिं बैसागु फैबाय थादों। थासारिया जाहाथे गाज्रि जाया, जोंनि गेजेराव जाहाथे जि मोनसे गोजोन थासारि फैदों बे बिनस्थ' जाया, बेखायनो दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौ बे बाथ्राखौ आङो बुंदों आरो बिथांमोना गोसो होनानै दायनिगिरिखौ नागिरगोन होनदों। आरो बे हिसाबै बै समावनो आबेदा खातुननिफ्राय लाना बादशाह आली, आब्दुल बारेक, आबुल हुसेन बिथांमोनखौ हमनायनि बाथ्राखौ आंनो फोरमायहरदों। दिनै बिथांमोनखौ मा सेक्सनाव बिथांमोना हमनाय जादों आं बेखौ मिथियाखै। नाथाय जिहेथु बिथांखौ जि अयनाय भाबै बुथारबाय बिनि थाखाय साजाखौ मोननांगौ। आरो बे न'खरा अनजालिनि न'खरा जिहेथु बिथाङा जिउ गोमालांबाय बिथांनि न'खरा जाहाथे अनसुंथाइ मोनो। बिथांनि न'खरनो खमावनो 10 लाख अनसुंथाइ होनांगौ आरो अनजालि बिनानाव बिथाङा जि गाज्रि भाबै बुथारबाय बिनि थाखाय न्याय मोननांगौ। आरो बिनि थाखाय जोंनि दल संगठना मोजाङै जाहाथे केसनि सायावहाय मोजाङै फल' खालामो आं बेखौ खावलायगोन। जाहाथे दायनिगिरिखौ हमनानै साजा होयो आरो जोंनि दल संगठना प्रेसार होयो। जाथाया दुखुनांथाव जादों। आङो अनजालिया थैनायनि जि बुथारजानायनि अखानायै बिथांनि न'खराव थांदोंमोन
आङो सोंदों गासै जाथायखौ बिथांमोना बिमा सानै दङ गोबांथार बिब' बिनानाव दङ अनजालिया 5 बोसोर सिगां नैबे जि खौरां खुथि बिजय बाग्लारि होननायजों हाबा जादोंमोन आरो हाबानि उनाव बिथांमोना जिहेतु बिजय बाग्लारिया जौ लोङो बिथांमोननि संसारा मोजां सोलियाखैमोन बेखायनो बे अनजालि बिनानावा आलानि आथानि जिउ खुंनो गोनां जादों आरो फिसायजों गोरोबनानै थानो हायो आं मिथिदों तेजपुरनि इटाभाटायाव बिथाङा 8 माह खामानि मावनानै गावनि जिउखौ दैदेननो गोनां जादों आरो बिनिफ्राय फैफिननानै 2 माह न'आव दङमोन आरो बेबायदि थासारियाव बिथाङा निस्सय थांनानै थानायनि गोबां लामा नागिरनो गोनां जादोंमोन आरो बिथाङा सानदोंमोन खोमा गुबुन माहारिजोंबाबो गोजोनै जुदि बिथांखौ बजबोब्ला हाबा जागोन आरो बेबायदि बिथांखौ प्रलबन होनानै लांनानै बिदि बुथार जाहैदों बे जोंनि थाखाय सहायथावै बे जाथायनि उनावनो जोंहा माइनरिटि माहारिनिफ्राय आसाम संख्यालुगु समति परिषद होननाय संगठना बिथांनि न्यायनि थाखाय धरना लादों माइनरिटि बिथांमोननिफ्राय आं जोबोर गोजोननाय मोनदों नाथाय जोंनि माहारि हिसाबै दल संगठन हिसाबै नंगौ जों प्रशासनखौ प्रेसार होदों बिदि प्रग्राम लानो हायाखैमोन दिनै लेटबाबो लाबाय बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों आंनि गोसोआ गोजोननाय मोनदों आरो बिनिखौ जोङो मोजाङै प्रेसार होनानै दायनिगिरिखौ हमहोथारनांगौ अनजालि बसुमतारी बिथाङा उदालगुरि जिल्लानि नाथाय बिथांनि केसखौ दरं जिल्लायाव लानाय जादों दा गोबाङानो हास्थायदों उदालगुरि जिल्लायाव बिथांनि केसखौ लाबोनांगौ बेखौ जोङो दिनै बिथांनि केसा जिहेतु जाथाया दरंआव जादोंमोन जोङो उदालगुरियाव लाबोनानै जाहाथे जोङो थाबै खबर लानो हानाय बायदि बेखौ ट्रेन्सफार खालामनानै लानानै फैयो बेखौ आंबो प्रेसार होबाय जुदि बेखौ जुदि सरकारा एलेहुवा खालामोबा जोङो दिनै बेफोरबायदि प्रग्राम आरो प्रेसारखौ जों खालामबाय थानांगोन गासै दल संगठन जोङो प्रेसार होनांगोन जास्टिसखौ मानो होआ जास्टिसखौ होनांगोन जास्टिस होआबा जों बिनि थाखाय जों सरकारखौ गुबुन रोखोमै बुजिनो गोनां जागोन आरो बिनि थाखाय जोङो गोब्राबनिफ्राय गोब्राब जों हाबाफारि लानो गोनां जागोन दायो नोंथांमोना नुनो मोनबाय दा बिथाङा थांनाय 9 एप्रिल दानावहा अनजालि बसुमतारीनि जिउखौ खास्रि बुस्रि जिउ फोजोबनाय जादोंमोन बेखौ लानानैनो गोबां आइजोफोराबो दिनै जुथुमा जदों आरो बे जुथुमा जनायजों लोगोसे आइजोफोरनिफ्राय मा फोरमायो फैबाय थानाय समनि थाखाय मा बिथांमोना हास्थायदों बेखौ जों मिथिना लादों फैबाय थानाय समावहा बे अनजालि बसुमतारी बिथांनि बागै मा फोरमायनो जों दा उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबोबनिफ्राय बेखौनो डिमान्ड खालामनो सानदों जे अनजालि बसुमतारी बिथांखौ गाज्रियै बुथारदोंमोन बे बुथारनायनि सायाव जायफोरा दा खारखोमानानै दङ खारखोमानायखौबो नागिरनानै जेलाव लांनांगौ आरो गासिबखौबो दायनिगिरिफोरखौ जों फासिनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय बेखौनो डिमान्ड खालामो आरो जाहाथे फैबाय थानाय समफोराव जोंनि उदालगुरि जिल्लायाव बे जाथाया खनले जाबाय थानायखौ जों नुबाय थादों बिनि थाखाय जाहाथे जाया बिनि थाखाय जों गोख्रोङै सोंखारि उदालगुरि जिल्ला आइजो अनसाय आफादनि जानानै जाहाथे दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौ आरो फासि होनांगौ आरो जोङो दा फैबाय थानाय समाव जाहाथे आइजोफोरनि सुरक्षा जोंनि प्रशासननिफ्राय आइजोफोरखौ रैखाथि होनायखौ जों खम नुबाय थानो मोन्दों बेनिखायनो प्रशासना जाहाथे आइजोफोरनि रैखाथिखौ मोजाङै होनांगौ बेनिफ्रायनो जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै जों बेखौनो डिमान्ड खालामो बे समाव दिनै बे हाबाफारिनि बागै आरोबाव जों आइजो अनसाय आफादनि कोअर्डिनेटर आफादगिरि बिथांसिम जों मिथिना लादिनि दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथाङा आइजो अनसाय आफादनिफ्राय मा फोरमायनो सानो थांनाय 9 एप्रिल खालाराव दरंनि नमाथियाव जेबायदि जाथाया जानानै थांबाय सासे बर' आइजो उदालगुरिनि अनजालि बसुमतारी बिथांखौ रेप खालामनानै बुथारनाय बिदि जाथाया जानानै थांबाय जोङो बेखौ आइजो माहारिनिफ्राय जानानै खोब गोख्रोङै जोङो निन्दा खालामदों आरो लोगोसे जोङो बेखौबो खावलायदों सरकारखौ जाय दायनिगिरि साथामखौ हमबाय बिथांमोनखौ जाहाथे फास्ट ट्रेकनि गेजेरजों गोख्रैनो बिथांमोननि साजाखौ होयो लोगोसे बिथांनि न'खरनोबो अनसुंथाइखौ होयो आरो बेजों लोगोसे जोङो आइजो माहारिनि जानानै बेखौनो बुंनो नागिरदों जाहाथे रावबो सुबुङा बेबायदि आइजोफोरनि सायाव आरो आखाइ होनो बेबायदि जाहाथे साहस खालामा मानोना दिनै जों बेबायदि हादराव दङ जाय हादराव दिनै आइजोफोरखौ बिमा होननानै सिबियो मोदाइजो होननानै सिबियो नाथाय थेवब्लाबो फारसेथिं जाय गोबां बेबायदि दुथां आखुनि सुबुंफोरा आइजोफोरनि सायाव जुनार आखुनि आखु बाहायनो नागिरो दा बेनिखायनो जोङो बेखौनो खावलायदों सरकार प्रशासनखौ जाहाथे बिथांमोना
गोख्रैयै जायफोर खारखोमानानै दं बिथांमोनखौबो हमनानै फास्ट ट्रेकनि गेजेरजों गोख्रै साजाखौ होयो आरो लोगोसे गासै आइजो माहारिखौ जाहाथे मोजाङै रैखाथि होनो हायो बेखौनो जोङो बेयाव बुंनो सानो अनजालि बसुमतारिनि केसखौ दरं जिल्लायाव लानाय जादों नाथाय उदालगुरि जिल्लायाव फसायदों मा बुंनो सानो जों दिनैनि बे धरना दाबिनि गेजेरजों जोङो बेखौनो जों दाबि खालामदों दलगाव थानानिफ्राय गोख्रैनो उदालगुरियाव लाबोनानै बेखौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों जाहाथे गोख्रै साजाखौ होयो जों बेखौ दिनैनि बे गोसोखां बिलाइ होनायनि गेजेरजों मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों बेखौ जों दाबि खालामदों आसाम सरकारनि नोंथांमोना दिनै मा डिमान्ड गथायदों जोङो दिनैनि धरनानि दाबिनि गेजेरजों आसाम सरकारनाव बेखौनो जों दाबि खालामदों जाय केसा दलगाव थानायाव जानानै दङ बेखौ उदालगुरियाव जाहाथे गोख्रै लानानै फैयो बेजों लोगोसे जायफोर खारखोमानानै दंबावो बाखि सानै बिथांमोनखौबो जाहाथे हमो गोख्रै हमनानै साजाखौ होयो आरो लोगोसे बिथांनि जाय गथ' दङ सासे आरो बिथांनि न'खर बिथांमोननो जाहाथे अनसुंथाइ राहाखौ होयो बेखौ जों खावलायदों बेजों लोगोसे गासै बर' आइजोफोरखौ बर' आइजो नङा स्पेसियेलि गासैबो आइजोफोरखौ जाहाथे सरकारा मोजाङै रैखाथि होनो हायो बेबायदि खैफोदनिफ्राय बेखौ जों खावलायदों